आंनि खुमनायखौ जासिहरलायबाय आरो नै लोगोफोर आङो दिनै माने बोरावबो थाङाखै आरो न'आवनो दङ ओमफ्राय उनाव बिमाया ना गुरनो थांनानै बेसेबा गोबां खांख्राइ मोनबोदों आरो ओमफ्राय बेखौनो मैथाजों संनानै जागोन ओमफ्राय आंनि मैथाजों खांख्राइ संनाय भिडिअखौ नायनानै लोगोफोर आङो मैथाजों खांख्राइ ओंख्रि जानो बेसेबां मोजां मोनो ओंखायनो आङो मैथाजों खांख्राइ ओंख्रिखौ माबायदि सङो नायलांबाय थादो लोगोफोर बिमाया गुरना लाबोनाय नाया आरो नायनाय मोजां मोजांथार आरो एसेल'बाबो ओमफ्राय नै जोंहाय खांख्राइखौ दैयाव सुनानै लाबाय आरो ओमफ्राय उनाव र' दा एसे खांख्राइखौ साफा खालामग्रोनोसै लोगोफोर आङो खांख्राइखौ माने मार मोजाङै सुना लाबाय आरो साफा खालामजोब्बाय ओमफ्राय नै गैयाव मेलेमखौ जिरना दोनहरसिगोन आरो नै आङो दा खांख्राइखौ ओरै माबानिफ्राय बोखानानै लाबाय आरो ओमफ्राय मेलेमखौ जिरनोसै जिरख'नोसै ओरै बख'बाय बख'नानै मेलेमखौ नै खुरैयाव ओरै एरख'नानै दोनसै आरो ओरै आयै मेलेम दोननो खुरैखौ लाना फैनाय लोगोफोर नै खांख्राइखौ आङो दा सरबाय दं आरो ओमफ्राय नैयो खांख्राइ मेलेम ओमफ्राय नैखौ देग्लिजोबगोन आरो देग्लिजोबना सरगोन ओमफ्राय जों दा बासिबाय दं नै नोरै बासिबाय दं नै ओरै बोखाबाय इखौ इयाव दोनबाय मेलेमखौ इयाव दोनबाय नै लोगोफोर इ जिंखाखौ दहायनो नाजों संगोन आरो ओमफ्राय नै लोगोफोर इ खांख्राइ मा होनो माबाखौ बिजितखौ देग्लिजुबना लानोसै आरो देग्लिजुबना आयु गोलैबायसो मोनसे देग्लिजुबनानै गोबांद्राय जाबाय देग्लिजुबनानै लाग्रोनोसै आरो लोगोफोर खांख्राइखौ इदि देनानै लाजोब्बाय आरो बिजितखौ ओरै देनानै लाजोब्बाय लानानै इदि ओरै गरं गोनां माबायाव जेंगायाव माने ओरै सिङाव माबा दोननानै सरनांगौ आरो ओमफ्राय नैयाव दै एसे होनानै होसिगोन दै एसे होनानै ओमफ्राय बेखौ सरसिगोन आरो सरसिगोन आरो सरनानै रोसिखौ गलांहोसिगोन ओरैनो जि मोजां जाखासिगोन माने ओरैनो हाराव उथाव जास्लायस्लाय इदि देनानै सरनानै जाबा बिराद मोजां मोनजायो आरो सरनानै ओरै माबानानै आखाइजों एसे माबानानै होबाय आरो आं ओमफ्राय नै जोंहाय सिङाव रोसि इदि गलांजोब्बाय आरो लोगोफोर नैयो जोंहाय खांख्राइ मेलेमखिनिया ओरैयो ओमफ्राय नैयो दहायनि सरनाय रोसिखिनिया इदि जाबाय आरो नै ओमफ्राय जोंहाय मैथाखौबो सुनानै लाबाय ओमफ्राय आङो दा संनोसै आरो सारायाबो दुंबाय नै मैथा बिलाइखौ होबाय आङो ओमफ्राय आलु देनायखौबो होनानै होबाय आं भिडिअखौनो लास्टाबलायनो हायासै आं दसे मैथाखौ मोननाय बायदि नै लोगोफोर जोंहाय नाथुर ओमफ्राय जिंखा ओंख्रिया मोनबाय आरो नै जि टेस्टि जाखादैबो लोगोफोर मैथाया मोजांथार जाबाय आरो ओमफ्राय आङो नै दा मा होनो ओजोंहाय खांख्राइ मेलेमखौ होनानै हरबाय आरो खांख्राइ मेलेमखौ होनानै हरबाय खांख्राइ मेलेमखौ होनानै हरबाय ओमफ्राय नै दा रोसि बानायनायखौबो होनानै होनोसै आरो कुकाराव सरदोंमोन आङो
ओमफ्राय होनानै होबाय आरो होनानै नै इदि जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय बेखौ दा दसे गोदौ होसिगोन नै लोगोफोर आंनि ओंख्रिया मा जाखो दासो नायफैबाय वाव जि टेस्टि जाखाबाय मोदोमफ्रु जाजोबखाबाय र' दसे गोदौबावथोसै इनि उनाव जासिगोन खांख्राइजों मैथा ओंख्रिया मोनबाय आरो ओमफ्राय देनानै सरबाथाय मेलेमा इदि जाजोबो आरो जि गोथाव नै दा ओंखामजों लगायना जाबायल'था जाबाय आरो ओमफ्राय नै दा मोनखांनायनि एसे साखिनोसै आरो आङो जि नुनायावबो जि गोथाव नुनायाव जेरै गोथाव जानायावबो ओरै टेस्टि जाखायो आरो खांख्राइजों मैथा ओंख्रिया खांख्राइजों मैथाजों नाजों माबा ओंख्रिखौ जानोसै आरो नै वाव जि टेस्टि नुखादों ना टेस्टिथ' नुदों